Hello लोगोफोर खुलुमबाय जों दैदेननो रिल्स बानायबाय थानाय बयबो दाखौ मा बुंदोंमोन होमबा अबेनि खिब्रमा साइस नोंलाय फाग्ला जों बे मैदोममोन बायदिया नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग आं नोंजोंहाय जेन'बा एलबाम गानो होनदों आरोना आदा मैदोम आंथ' नोंजों एलबाम गानो होनाखै नङाना आंथ' एलबाम गानो होनथाराखैना नोंजों आंनि खुगानिफ्राय खोनादों नामा सोरबा आंनिनो नोजोराव नों बारसे समायना बिबार